आंनो न्यायखौ नांखागोन मानोना फिसा उन्दै दङ फिसाखौ फोरोंलांनांगौ दङ गावलायाखै जेबो माबा गैया बियो थिनथायावसो थांखादों साराय थिनथायावसो घटना जाखादों बियो फुंनिफ्रायनो गावलायदों होनदों बियो थाङाखै आंजोंनो दङ दखानावहाय दाबो फैबाय थादों आंखौ गाव रुमना दोनबाबो आं जेबो सानामोन आं खस्थ' मावनानै जागौमोन मानो बिदि खालामो दा सरकारा आंनो दा मा होयो आं बेखौनो नाजागोन आंहा फिसालाखौ फोरोंलांनांगौ दङ जिउ जोबजासिम 5 बोसोर जागोन आं खस्थ'नि 4 थारिखआवहाय दा बिनि बार्थडे दङमोन बे बार्थडेआवनो एसे आखाइ खरसा फैगोन होननानै थांदोंमोन बेखायनो इमिडिएटलि बे माने जायखि माने माबा फरेस्ट रेन्जार आथिबारिनि बेखौ इमिडिएट सासपेन्ड खालामनांगौ आरो बेजों लोगोसे जायफोर दंमोन बेखौ सासपेन्ड खालामनांगौ दा गावथारबाय गावनानै दोननानै जे माने गावथारनानै थैबाय गावथारबाय फुंखाया बेखौ खुनु इनफरमेसन होआखै थैबाय बेखौ खबर होआखै जेब्लानाखि माने न'नि मानसिया नागिरहैयो फरेस्ट डिपार्टमेन्ट माने हमना लांदों खोमा नायगे खोन्थाखैसो गैया बेयाव लाबोआखै जेबो मिथिया जोङो बेनि बाथ्रा खोथा खिन्थु मैया जेब्लानाखि माबायाव हाग्रायाव थांनो नागिरो लायनो नागिरो गोथैखौ अब्लासो बेहायसो मिथिबाय बिसोर गावथारना गालाङो आरोखि दा मैयासो मिथिबाय दा गतिके बे गावथारनाया इनजास्टिस अननाय जादों बेखौ सासपेन्ड खालामनांगौ आरो लोगोसे जों बिटिसि सरकारखौ माने दाबि खालामो बुङो बे न'खरा दिनै मा खालामना जाबावनांगौ बिसोरलाय बे बैसोआनो जायाखै उन्दै गथ' दासो हाबा जानाय दासो गथ' गोनां बैसोआनो जायाखै गथ' सासेल' माजों जानो बिसोरलाय मा खालामनांगौ होलाय अनाखाना गावथारबाय बिसोरो थांनानै थानायनि बेब'स्थाथ' खालामनांगोन ना दा बिटिसि सरकार दायथ' लानांगौ बिसोर थांना थानायनि माने बेब'स्था खालामनांगौ आरो 1 कोटि थाखा बिसोरनो माने कम्पेनसेसन होनांगौ क्षतिपुरन होनांगौ बेखौ दाबि खालामो आरो लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्टखौ स्ट्रिक्ट खालामनांगौ मानि बेलाय फरेस्ट डिपार्टमेन्टलाय जोंनो नुगासिनो दं बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि आन्दारावनो दिनै दंफां बोनाय बिसोर थोननाय बे रिपर्टआ फैगासिनो दं मानसि गावथारनायबो फैगासिनो दं थांनाय 2023आव बे गियानपुराव नोङो माबाखौ गावथारबाय हेमन्त नार्जारिखौ गावथारबाय अनाखाना जेबो दायानो गैया बे गावथारबाय अब्ला बेबायदि मानो खालामबावदों आरो बे माबायावबो माने बे 2023आवनो आरोबाव बे थाख्लायदियाव नाबेश्वर बसुमतारिखौ लानानै गावथारबाय बेखौ हमबाय हमनानै बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्ट लाबोबाय फरेस्ट डिपार्टमेन्ट लाबोनानै सानथाम सानब्रैसो दोननानै बेखौ उनाव आरोबाव बेखौ माने थाख्लायदियाव लानानै गावथारबाय बेसेबां इनजास्टिस बे बिदि बोरै खालामनो हायो दा जोंनि सरकारा जोंनि बर'नि सरकार बर'नि थैजों दाजानाय आरो बे माने बिटिसिआ बिराद संग्रामनि गेजेरजों मोननाय बे संग्रामनि गेजेरजों मोननाय बिटिसिनि दिनै खुंगिरिफ्रा बेखौ नोजोर होनो हानांगौ आरो बेखौ नोजोर होआब्लानो जुदि बे दिनै माने फरेस्ट अफिसारफ्रा फरेस्टनि मानसिफ्रा बिसोरो जुदि फैनानै गामियाव उखुद्रुब दंफां मावथिननाय सोरखौबा माने दंफां लायनो थिननाय आरो सोरखौबा माने फैसा माने माबा फैसा माने सोरखौबा गावनाय गावथारनाय बुथारनाय बे जानो मोना बोरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ एथ' जुदि क्षमता दंब्ला एथ' बोलो दंब्ला एथ' हिर'ब्ला बे 17 तारिखनि फेब्रुवारियाव बे रुनिखातानि बे अफिसाव माने देग गावसिनि मेगनावनो बोरै अस्त्र लांजाखो मानो गारि सावजाखो मानो बुख्रुबजाखो मानो अफिसानो दिख्रुबजाखो मानो जेबो खालामनो हादिया मानो खालामनो हायाखै फालाय बोरो नोंसिनि माने माबाया बेनो जाबाय एथ' शक्तिशालि माने फरेस्ट डिपार्टमेन्टआ मानो जेबो खालामाखै मानो नायना थाखो मानो जेबो खालामादिया दिनै मा जाखो बे बर'जों बर'बा बर'खौबा अराखाना गावथारो बर'खौ अराखाना बुथारो बर'खौ सिगियो हाग्रा बंग्रा ओंखारनांगौ मानांगौ एनक्रस खालामदों मादों होनना बुंबाय थायो बे सोरखौ हादों फालाय बे बर'खौ जादों बे मालायखौथ' हायाखै बेखायनो जों बुंदों बे जायफ्रा कराप्ट जायनाखि अफिसारफोर माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि जायनाखि माने जायखि मावग्राफोर बिसोरखौ सासपेन्ड खालामनांगौ जों बेखौ माने दाबि खालामो आरो बे बिसोरनो प्रतिबद होनांगौ आरो बिसोरनि न'खर मानसिया केस होबाय बे माबायाव सेरफांगुरि थानायाव केस होबाय दा बिनि केसनि माबाखौ जों मोनबाय केस नाम्बार जों मोनबाय केस नाम्बारा 22/2026 सेक्सन
103 BNS दा बे केस जागोन दा बे हिसाबै जोंबो बे केसाव जोंबो हेल्प होगोन आरो रायजो राजाखौ जोङो माने सहाय होगोन जाहाथे बिसोर जास्टिस मोनो न्याय मोनो न्याया माला मोनगोन न्याया मोनगोन बै जायनाखि दसि मानसिफोर गावथारग्रा गावग्रा बिसोरखौ जेब्ला साजा होगोन अब्ला न्याय मोनगोन बे साजा मोनजासिम जोङो बे फेमिलिखौ जों सहाय होलांगोन ओमफ्राय लोगोसे बिसोर क्षतिपुरन मोनजासिम जों आरो गभर्नमेन्टखौ प्रेसार होबाय थागोन जों बुंगोन ओमफ्राय लोगोसे जों माने खावलायदों रायजो राजाफ्रा बयबो जाहाथे बेखौ लानानै जाहाथे मोनसे प्रटेस्ट खालामो बिदिखौ बयबो बिदि अननाय खामानि मावखौ रावबो मावनो हाया दाय गैया फोदों गैया मानसिखौ गावथारनानै गृह हारा खालामनाय लाइफखौनो बरबाद खालामनाय बेहा रावबो अधिकार गैया बेखायनो जों दिनै माने बे मिडियानि गेजेरजों जों बिटि सरकारखौ बुंहरो इमिडियेट जाहाथे माने बे जायनाखि दसि माने फरेस्ट अफिसियेलफोर बेखौ जाहाथे सासपेन्ड खालामनो जोंखौ खावलायहरो